बिथाङा मोनसे जास्टिसखौ मोनगोन आं बेखौ आसा दं आरो आं भरसा दं। बेनि थाखायनो आं दिनै बिथांमोनाव गोसो सिंनिफ्राय गोथौ दुखु फोरमायनो होननानै दिनै न'खरनि गारजेनजों जोङो नुजानो फैदों आरो बेवहाय आं जोबोद गोजोननाय दं आरो उनफोरनि समावहाय बेबायदि सरखारावहाय गोबां आलासिफोर दं बिथांमोनाबो दिनै बुंलांगोन जोंनि नैबे न'खरनिफ्राय जों बेखौनो दिनै गोथौ दुखु फोरमायनाय थाबाय आरो उनफोरनि खामानिफ्राव जेरैबायदि मदद नांगौ बेबायदि मददखौ होलांगोन। गोजोन्थों। गार्जेना नायबिले जोंनि दुखुथिया न'खरनि मानगोनां बिफा आरो अनजालि बिसि लोगोसे गामिनि ओनसोलनि गोराफा रायजो राजाफोर आरो जोंनि टिमाव फैनाय गासैबो बेवहाय दिनैनि बे दुखुथिया न'खरजों दसे सम बानजायनो फैनाय गासैबो सोद्रोमाफोर आङो बेवहाय फैनाय जोंनि टिमनि गासैबो बिथांमोननि सिनायथिखौ होनो थाखाय प्रथम आखायाव लानाय जाग्रोबाय। प्रथम जोंनि नैबे बिथाङा दुर्गा दास बर' बिथाङा बिपिएफ हान्जानि खालाइगाव एमएलए समस्तिनि बिथाङा एमएलए आगोलाव बिथाङा मन्त्रिबो जाबोखांबाय। बेनि उनाव जोंहा नैबे बिथाङा एमएलए हिसाबै जोंहा माबानि माजबाद समस्तिनि एमएलए सरन बर' खननैसो बिथाङा एमएलए जानाया उदालगुरि जिल्लानिफ्राय फैदों। ओमफ्राय जोंहा नैबे बिथाङा बिटिसिनि गुमा समस्तिनि एमसिएलए रहिन्द्र कुमार ब्रह्म होनो आरो बिथाङा आगोलनि जोंनि इएममोन देरहासार बसुमतारी सालाकाथिनि दा एमसिएलए जानानै दं। ओमफ्राय बिथाङा जोंहा फानिराम बसुमतारी बिथाङा काजलगाव समस्तिनि एमसिएलए आगोलाव बिटिसिनि स्पिकारमोन। ओमफ्राय बिथाङा जाहैबाय धनन्जय प्रभात बसुमतारी बिथाङा सबाइजार समस्तिनि बिटिसिनि एमसिएलए। ओमफ्राय ओरैहाय जोंहा नैबे बिथाङाथ' एसे सिगांनो बिबुंथिबो लाखिलांबाय। बिथाङा जाबाय आगोल संबिजित एनडिएफबि होनोमोन उनाव एएस ग्रुप माबा माबि बिदि जाफैदों। जाय हक बिथाङा सावरायग्रा बसुमतारी बिटिसिनि एमसिएलए दा चेयारमेनमोन बिथाङा जाबाय जोंहा बनरगाव माबानि दतमा समस्तिनि एमसिएलए प्रकाश बसुमतारी आरो बिथाङा निसिमा समस्तिनि एमसिएलए जेम्स बसुमतारी आगोलाव बिथाङा इएमबो जादों। ओमफ्राय बिथाङा जाहैबाय जोंनि हान्जानिनो वार्कार। दा जों गासैबो बेवहाय दिनैनि बे जोंनि दुखुथिया हावरिया सासे आगोमा बर' फिसा जे खासि बिस्रि बुथारलांजाबाय आसाम पुलिसा हमनानै दाउ अमाबायदि जे गावथारबाय बेनि थाखाय जों सारा माने बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे बर' रायजो राजा दल संगठन साफ्रोमबो नेताफ्रा जों दुखु मोनदों आरो बे दुखु मोननायखौनो जोङो माने जोंनि रायजो राजाफ्रा दा खौसेयै बे खासि बिस्रि गावथारनायखौ होबथालायनायनि हाबाफारि हिसाबै लानानै जेखिनि हाबाफारि लालायलायबाय थादों जोंबो बिपिएफ हान्जानिफ्राय लागासिनो दङ। दासिमहालागै जोंहा जोंनि बिटिसिनि आगोलनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बे खासि बिस्रि गावथारनायखौ संदाननानै दाय गैयै मानसिखौ एक्सट्रिमिस्ट साजायनानै गावथारनायखौ गावथारग्रा जाय पुलिस माने अफिसारफोर दं बेखौ साजा होनांगौनि थाखाय सिबिआइ इनकुवारि खालामनांगौनि थाखाय डिमान्डबो होबाय। दा बेजों लोगोसे आरोबाव जोङो स्वयं न'खराव फैथारनानै जों बेयावबो आरो हजोंबो थांगोन न'खरनि मानसिफोरजों मोगा मोगि खनसे आरोबाव बाहागो लाहैनानै सावरायहैबावनि होननानै जों बाहागो लाफैदों। दा जोंनि हान्जानि नेताया दा जिहेतु जोंनि बिपिएफनि एमएलएफोरनि बिथाङा दा लिडार जानानै दं बिथाङा फंनैसो बुंलांगोन नोंथांमोननि फारसे जोङो उनावहाय मा रोखोम हेफाजाब मदद आरो माब्रै गसंफागोन आरो जों मा मावलांगोन नोंथांमोननि न्याय बिचारनि थाखाय बिनि सायाव फंनैसो बुंगोन। মই দাদাক মানে আমি আজি আহাৰ উদ্দেশ্যটো চমুকে হ'লেও আমাৰ
এখেতে বিধায়ক কোকৰাঝাৰ ৱেষ্টৰ ৰবিৰাম নাৰ্জাৰী ডাঙৰীয়া, বিধায়ক চৰণ বড়ো ডাঙৰীয়া, MCLA সকল, প্ৰাক্তন MCLA সকল, আমি আমাৰ দলৰ নেতা হাগ্ৰামা মহিলাৰীৰ নেতৃত্বত তেওঁৰ নিৰ্দেশ মতে আমি আপোনালোকৰ দুখত সমভাগী হ'বৰ কাৰণে আপোনালোকৰ ঘৰলৈ আহিছোঁ। আমি প্ৰত্যেকটা মুহূৰ্ত আমি লক্ষ্য কৰিছোঁ যে নিৰীহ ব্যক্তিক গুলিয়াই হত্যা কৰা হৈছে। গ্ৰেপ্তাৰ কৰাৰ পিছত এজন মানুহক কোল ব্ৰেণ্ডেৰে হত্যা যে কৰিছে সেইটো আৰু বেলেগ প্ৰমাণ নালাগে। কোনোবা যদি উগ্ৰপন্থী হয়, উগ্ৰপন্থী হলেও তেওঁক যদি গ্ৰেপ্তাৰ কৰি থানালৈ লৈ আহে, মানুহ এজনক হত্যা কৰাৰ অধিকাৰ কাকোৱে দিয়া নাই, আইন আছে। জানিব পৰা মতে আপোনাৰ পুত্ৰক আৰু এখেতৰ স্বামীক গ্ৰেপ্তাৰ কৰা হৈছিল, থানালৈ লৈ গৈছিল আৰু তাৰ পিছদিনা মৃত অৱস্থাত আপোনালোকক সমজাই দিয়া হৈছে, এনকাউণ্টাৰত মৰা বুলি কৈছে। যিগৰাকী পুলিচ বিষয়াৰ নেতৃত্বত গুলীয়া হ'ল, আমাৰ সভাপতি হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই দোষী যাতে ধৰা পৰে, প্ৰকৃত দোষী যদি পুলিচ বিষয়া হয় তেওঁলোকে যাতে পানিশমেণ্ট পায় তাৰ বাবে CBI ইনকোৱাৰী বিচাৰিছে। আমি এই কাৰণে CBI ইনকোৱাৰী বিচাৰিছো, অসম পুলিচে অসম পুলিচৰ বিষয়াক কেতিয়াও দোষী নবনাব। তেওঁলোকৰ এটা চেম্পিটি থাকিব, তেওঁলোকে বচাবলৈহে চেষ্টা কৰিব। গতিকে আমি বিচাৰিছো যদি দোষী হয়, নিৰ্দোষী মানুহক যদি সঁচাকে তেওঁলোকে হত্যা কৰিছে, তেতিয়াহ'লে ভাৰতবৰ্ষৰ সংবিধান মতে কোনো পুলিচ বিষয়াৰে থানাত লৈ অহাৰ পিছত এজন মানুহক 0 ডিষ্টেন্সৰ পৰা গুলি কৰা অধিকাৰ কাৰো নাই। আনকি তেওঁলোকে যোৱাকালি 3 গৰাকী উগ্ৰপন্থীক গ্ৰেপ্তাৰ কৰা বুলি উল্লেখ কৰিছে। যদি উগ্ৰপন্থী হয় গ্ৰেপ্তাৰ কৰাত আমাৰ ক'বলগীয়া একো নাই, কিন্তু গ্ৰেপ্তাৰ কৰাৰ পিছত সেই 3 গৰাকী উগ্ৰপন্থীক হত্যা কৰাৰো তেওঁলোকৰ অধিকাৰ নাই। গতিকে আমি আজি আপোনালোকৰ দুখত সমভাগী হ'বলৈ আহিছো। আৰু এই পুলিচ বিষয়াসকল যদি অন্যায়ভাৱে মাৰিছে, অসম এছেম্বলিত আমাৰ বিধায়িনী দলৰ ফালৰ পৰা, লগতে যদি মুখ্যমন্ত্ৰী আৰু মুখ্যমন্ত্ৰী গৃহমন্ত্ৰীৰ দায়িত্বত আছে, তেখেতক যদি আমি এই সম্পৰ্কে কিবা দাবী দুবা কৰিবলগীয়া হয়, ইতিমধ্যে আমি কোৱা মতে CBI ইনকোৱাৰী লাগে, এই বিষয়টো আমি মুখ্যমন্ত্ৰীক অৱগত কৰাম। সেইকাৰণে আজি আপোনালোকৰ পৰিয়ালবৰ্গক আমি লগ কৰিব আহিছো। আপোনালোকৰ এই দুখৰ সময়ত আমি বেছি কথা আপোনালোকক ক'ব বিচৰা নাই। আমি আশা ৰাখিছো যে আপোনালোকৰ সুবিচাৰ আপোনালোকে পাওক, তাকেই আমি বিচাৰিম, আমাৰ দলে বিচাৰিম। আমি সাধাৰণ নাগৰিক হিচাপেও প্ৰত্যেকজনে আপোনালোকে যাতে সুবিচাৰ পায় তাৰ ওপৰত আমি প্ৰচেষ্টা চলাম। মই আপোনালোকক এই মুহূৰ্তত আমি আমাৰ দলৰ ফালৰ পৰা, আমাৰ MCLA বিধায়কসকলৰ ফালৰ পৰা শোকসন্তপ্ত পৰিয়াললৈ আন্তৰিকতাৰে সমবেদনা জ্ঞাপন কৰিছো। আৰু বিদেহী আত্মাই, মৃত আত্মাই যাতে চিৰশান্তি লাভ কৰে, ওপৰৰ জনৰ ওচৰত মই প্ৰাৰ্থনা জনাইছো। आसाम गभर्नमेन्टआ दा जोंनि बे सारेन्डार जानाय सेंग्राफोरखौ थाबैनो आर्मि पुलिस मिलिटारि CRPआव सोनानै बा माखासेखौ सिभिल साख्रियाव सोनानै रिहाबिलिटेसननि बेबस्थाखौ मावना होनांगौ। मानसिफोरखौ थांनानै थानायनि बेबस्थाखौ होनांगौ। मा खालामनांगौबा जिरायनानै जानो हागोन नामा बे सेंग्राफ्रा?
जोंनाव थाङो दिनै दुखुथिया बे जेन्दे बिदा फंबायफ्रा गस्ला गिन्दि बायनो फैसा गैया सेन्देल जरासे फैसा बायनो माने बायनो फैसा गैया गस्ला लंपेन्ट बायनो फैसा गैया लोमजाबा मुलि थरसे बायनानै जानो फैसा गैया बे एनडिएफबि मैया सुक्ति खालामना फैनाय सेंग्राफ्रा जोंनाव थाङो बे दुखु गोनां बाथ्रा आसाम गभर्नमेन्ट बिटिसि गभर्नमेन्टआ मानो जोथोन लायाखै मानो दायित्व लायाखै बिथांमोनखौ लानानै सुक्ति खालामबोदोंमोन दा बे मोनसे दुखु गोनां बाथ्रा आं मोनसे खावलायगोन दा जोंनि जाहा नैबे एनडिएफबि बिथां दैदेनगिरि सावरायग्रा आगोलनि आफादगिरियानो दं ट्रेन्डआ मोजां नङा बियो सानैबो गावथारजानाय मानसिया एनडिएफबिनिनो सारेन्डारि गथ'फोर सोरबा उग्रपन्थीनि नाम लानानै सारेन्डारि एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ गावथारलांबाय थानायनि मोनसे प्रजेक्ट सोलिनो नागिरदों नामा मोनसे प्रजेक्ट लादों नामा बबेबा मोनसे पक्षनिफ्राय जे माबा मोनसे उग्रपन्थी संगठन ओंखारबानो सारेन्डारि एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ बेजों जड़ित दं होननानै गावथारलांबाय थानाय रिहेबिलिटेसन होनाय माबा माबि सुबिदा होनायनि खोथाखौ बाद होनानै बेजों जड़ित खालामनानै गावथारलांबाय थानानै बेबायदि जुदि अयनाय हत्यालिलानि खामानिखौ मावबाय थाबा बेबोथ' मोजां जानाय नङा दा बेनि थाखाय एनडिएफबिनि चेयारमेन बे समनि दैदेनगिरि जाहा जिहेतु सावरायग्रा बिथाङा दं नोजोर होनांगोन बिथांमोनहा एनडिएफबिनि दैदेनगिरि बिथांमोनहा जे जोंनि सारेन्डारि एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ बेबायदि दाउ अमा बायदि कल्ड ब्लाडेड मार्डार खालामनो मोना बेनि थाखाय बिथांमोनहा गसंनांगोन आरो जों गसंखागोन आं बेखौ खावलायगोन आरो मोनसे खोथा बे जे गभर्नमेन्टआ खामानि मावनायाव एसे एनै हयथ'बा देरि जादों जानो हागौ माबा मोनसे हयथ' पलिसि लानायाव गोनो गोथो जादों जानो हागौ दा बेनि थाखाय जों गोसो बायनानै नार्भास जानानै जोंनि सेंग्राफ्राबो थैनि गरमजों सिलाय बारुद दैनानै दावहाखौ नांफिनसोलै होननायखौ गोसोआव लाबोफिननाया थिग जानाय नङा सिलाय बारुद दैनानै दा दावहा नांफिननायनि नैबे सम नङा आरो बिदिखौ दा भारत गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टआ गोरलैयै लाला गावथारनायनि सुबिदाखौ बिदिजों लानांगोन नङाबा जों गावथारजानायनि सुबिदाखौ होगोन बिराद गावथारजाबाय जोंनि दाय माने एखेबारे जरदार जोंनि थेजाल बर' सेंग्राफ्रा बेबायदिया जालांबाय थागोन नङा ओंखायनो सोरबाबो बिदि सानफ्लांनाय दंबा बेबायदिखौ बन्द खालामनांगोन जोनोम होनायनि खोथा गैया थांनाय खोथा गैया नायथ'नांगोन जोङो दा बेसेबां माने बिटिआरनि दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालाममारो बेजों मा लाब जामारो जोंथ' आगोलाव रंजादोंमोन डिसि आमार हातते आहिगल एसपि आमार हातते आहिगल प्रकाशन आमार हातते आहिगल प्रकाश खोथा डिसि एसपियालायनो जोंनि आखायाव फैबाय जोंहा दा गिनांगौ गैला जों कन्ट्रल खालामो नेबार डिसि एसपिया बिटिआरनि आखायाव गैया जेसे दिन बिटिआर बा नैबे बिटिसिनि आखायाव हम डिपार्टमेन्टआ गैया हम डिपार्टमेन्टनि सिङावसो थायो डिसि एसपिया बे हम डिपार्टमेन्टआ बिटिसिआव बिटिआरआव गैया बे गैयाब्ला जों डिसि एसपिखौ सालायनो हाया जोंनि खोथाखौ मानिया बिटिसिनि सोरबा चिफनि सोरबा मन्थ्रिनि खोथाखौ मानिया होमब्लालाय बिटिआर जाबाय डिसि जाबाय डिसिआबो एसपिआबो जोंनि जाबाय होननानै नोङो बेवहाय जोंनि गोसोबायदि सालायनो हायो होननानै अहंकार खालामनायनि बाथ्रा मा दं जुदि सालायनो हानायबा डिसि एसपिआ दिनैहाय जोंनि आखायावनो जुदि डिसि एसपिखौ सालायनो हानाय क्षमता दंब्ला डिसि एसपि बा बिथांमोननि सिङाव थानाय पुलिसजोंलाय दाय गैयै मानसिया मानो गावथारजाखो बेनो प्रमाण जे डिसि एसपिआ बिटिसिनि आखायाव गैया बिटिआर समितिनि दारै डिसि एसपिनि क्षमताया जोंनि आखायाव गैया बरंस डिसि एसपिनि आखायाव जोंनि सिगांनि बिटिसिनि क्षमतायासो थांनानै दंहैयो दा आरो बेखायनो बिसोर दिनै रावखौ मानिया गियाबो जोंखौ जेरै गोसोरि खालामदों दा ओंखायनो रायजोफोर जेखि जाया आङो बे ओनसोलनि आइ आफाफोरखौ धन्यबाद होबाय बे बिथांनि न'खरजों गसंफानानै जे बिथांखौ गावथारनायखौ गोख्रोङै हेंथा होनानै जे गसंफानानै गावथारग्रा पुलिस अफिसारखौ साजा होनांगौनि थाखाय जे दाबि दैखांबाय बे जोंनाय अरा खिन्थु गोमोरनो मोना बे दाबि दैखांनायनि जोंनाय अरा गोमोरनो मोना बख्रबाय थानांगोन नङाबा मा होनगोन गभर्नमेन्टआ ओइ 2 दिनर पिछते हेक हो যাব थान्दा हो যাব 3 दिननि उनावनो थान्दा जागोन होनना बुंगोन बिसोरो बेखौ गिनांगौ गैया गथिखे मा मावनांगौ दं बायलाय सिरि थायोबा ओंखायनो जे खालामदों बे होख्रावनाय दाबि दावाखौ लांबाय थानांगोन दुखुनांथाव बाथ्रा नैबेबो मोनसे बेबायदि जातिनि अलखद समाव सिगाङाव जोंनि बर' फरायसाफ्रा आफाद हिसाबै बयनिबो सिगाङाव ओंखारबोनानै रायजोफोरखौ दैदेनोमोन दिनैनि दिनाव खिन्थु बिथांमोनहा उनाव थानानै
गावसोरखौ बासायनायनिसो हाबाफारि लानो गोनां जानाया जोंनि जातिनि थाखाय खाफाल हावरियानि बाथ्रा। फरायसा आफादा जाबाय जातिनि कमान्डिं अर्गेनाइजेसन। कमान्डिं अर्गेनाइजेसना जाबाय जातिखौ खामान होनाय। जातिनि अलखद फैबा बेखौ खामान होनाय, अर्थार होनाय, अर्थात नेतृत्व होनाय, दैदेननाय। बे दैदेनगिरिनि मासियाव थानानै जों खामानि मावनांगौ मानसिया दिनैहाय उनाव थानानैसो मालाय मावखांनायनि उनाव मावनो नागिरनाय बेफोर लक्षणा मोजां नङा। सेल्फ डिफेन्सिभआव थानाया थिग नङा। जोंनि फरायसा आफादफ्रा अफेन्सिभआव थांनानै खामानि मावनांगौमोन। थारमाने सिगाङाव थांनानै बयनिबो सिगाङाव थानानै मावनांगौमोन। कलेजनि छात्रफ्रा ओंखारलांग्रोबाय, हाइस्कुलनि छात्रफ्रा ओंखारलांग्रोबाय, बोराय बुरिया ओंखारलांग्रोजोब्बाय, माने रायजो राजाफ्रा ओंखारलांखांजोबनायनि उनावसो लास्टआव ओंखारबोनानै जोंनो जास्टिस नांगौ होनला फैयोबा एसे नायनायाव गाज्रि नुयो। संगठननि गोहोखौबो गैला नामा होननानै दिन्थिना लानाय जागोन। जातिनि पके दायित्व गैला नामा होननानै बुंनानै गावसोरखौनो परिचय होनानै लानाय बायदि जागोन। दा बेखायनो आं होनबाय थादों जेसेदिन जोंनि जातीय संगठनफ्रा सरकारजों थाफागोन जातिनि अलखद समाव जेबो खामानि मावनो हानाय नङा, बाथ्रा बुंनो हानाय नङा। खारन बेखौ जुदि हेंथा खालामनानै बुङोबा आं जाय हान्जाखौ मोजां मोनो, आं जाय गभर्नमेन्टखौ मोजां मोनो, बे गभर्नमेन्टनाव बिपदा फैनो हागौ नामा, बिस्रा उसुबिदायाव गोग्लैहोनो हागौ नामा होनना मोनसे साननाया फैगोन। आरो बे साननायानो दुर्बलता, जायनि थाखाय बिथांमोनहा सिगाङाव थांनानै खामानि मावहैनो हाया। ओंखायनो जातीय संगठनफ्रा जेब्लाबो एन्टि इस्टाब्लिशमेन्ट स्टेन्डखौ लानांगौ। That means against the government. Against the government होननाया नोंखौ होनाखै आं जे गभर्नमेन्टखौ जेब्लाबो प्रतिबाद खालामबाय थानांगौ, हेंथा होनांगौ बे नङा। गभर्नमेन्टआ जेब्ला भुल खालामगोन जातीय संगठना जातिनि पक्षे दायबद्धता दं। गभर्नमेन्टनि पक्षे नङा, बबेबा दलनि पक्षे नङा, जातिनि पक्षे दायबद्धता दं। आरो जातिनि अलखदाव बिथांमोनहा रावनिबो मोखां नायालासे ओंखारबोनानै सोर लिडार, सोर गभर्नमेन्ट, सोर चिफ, सोर EM, सोर मन्त्रि, सोर MLA बिनि मोखां नायनायनि खोथा गैया। लागाम बिदि मावनायनि मोनसे साहसआ थानांगौ। आरो बेयो माब्ला थागोन जेला गभर्नमेन्टजों थाफायालासे, गभर्नमेन्टआव थानाय दलजों थाफायालासे उदां जानानै संगठना खामानि मावगोन, होमबासो हागोन। खिन्थु गभर्नमेन्ट सालायनाय दल संगठनजों थाफायोबा बेयो मा साननो गोनां जायो जे जों बेखौ हेंथा खालामना बाथ्रा बुंबा जोंनि गभर्नमेन्टआव ब्लेम फैनो हागौ, जोंनि गभर्नमेन्ट सालायनाय दला माने बिपदाव गोग्लैनो हागौ। ओंखायनो सिरि थानायानो मोजां नङा, दस्राफ्रा मावथोंसै नैबे होननाया फैयो। आरो बे दुर्बलता आरो बे दुर्बलताया जोंनि जातीय संगठनफोरनाव फैनाङा। गोसो थोलायनाया माब्रैबा नंगौबो माब्रैबा नंखायबो, मोजां मोनलायनाया माब्रैबा सैथोबो माब्रैबा नंखायबो, नंखायखौनो खेंखुद आं नागिरो। नौजोननि একটা ডেলিগেশন ইতিমধ্যে আহি পেলাই মশারি পরিয়াল ডেলিগেশন ইতিমধ্যে নেতৃত্ব বহন করেছে বিধায়ক দুর্গাদাস বড়ো, ইয়ার উপস্থিত আছে বিধায়ক রবিরাম পানিরাম